बे नभेम्बर 2 सानखालि बा 2 अक्ट'खालि जोङो फैगौ जानुवारि दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि सानजारि नोगोर सिबिनसापरि एसपि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय हारिमु आफादनि खुंगा 19थि आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बे सानजारि नोगोर सिबिनसापरियावनो खुंनो थिरांथा लादों। आरो बिनि थाखायनो जोङो आगुआवनो 5/6/2022 अक्ट'खालिनो सिबिनसापरि UN एकाडेमि न'मायाव जोङो बानजाय आफाद दानानै लानाय जादोंमोन। दिनै बे बानजाय आफादखौ जोङो दिनैनि दिनाव बेखेवनानै लानाय जाबाय आरो बे बानजाय आफादखौ आफादनि मावखुलिखौ बेखेवनो होनो थाखाय जोंनिनो जायगानि एसबि बड' एमइ स्कुलनि रिटायार्ड टिचार आजिरा मोननाय फोरोंगिरि मानिजाथाव बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों आरो बिथांनि आखाइजोंनो बे दिनैनि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना लानाय जाबाय। बिथांनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि गोसो बिबुंथियाव फैगौ दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि बे जानो गोनां जथुम्माया आबुङै जाफुंसारथों ओरै होननानै बिथाङा हामलायदों खावलायदों। आरो बेयावहाय जोङो जोंनि हालामाव थानाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासिबो हारिनि संगठनफोर दङ, जेरैहाय फरायसा आफाद, थुनलाइ, बर' फोरोंगिरि आफाद आरो एक्स-Blt अनस ससाइटि आरो सानराय एन्ड देबि आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन गासैबो जथायैनो जों बे बानजाय आफादाव जोङो बिबानगिरि हिसाबै जों सायख'ना लाखाजोबदों। जों जथायैनो बे जानो गोनां जथुम्माखौ मावफुंनो थाखाय जोङो ज'यैनो खौसेयैनो हाबाफारिखौ मावनो आखायाव लानाय जादों। गोजोन्थों।